हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि गोदान ब्लगावहाय बिराद गरम लोगोफोर बोथोरा ओरैबायदि गरम गोलोमफ्रुजोब्बाय नै कार सिङावहाय दिनैहाय हिनजावजों आंजोंहाय बेरायनो फैदों उदालगुरियावहाय नोंबो बेरायनो गोबावखासैमोन ना बेरायगोन चिराङाव लांजाबाय नालाय फैनो मोनला दा बेयो उदालगुरियावहाय दा न'आव फैनायजों लोगोसे जों एसे बेरायग्लांनोसै होननानै दा नै एसे ओंखारबोबाय जों ओरैहाय मोनसे मेम'रियेल पार्क दङ इउएन बड'फा बेयाव जों दा थांगोन ओमफ्राय बेनि सिगांहाय मोनसे नार्सारि दङ बेवहाय बिबार लागोन नामा बिबार लांगोन दा अब्ला जों बिबारखौ नायगिरिनि लोगोफोर फसायबा लांनोसै ना न'आव गायहैनो थौ ओंखारदो वा बारदो नै लोगोफोर तुलिका नार्सारि उदालगुरि नों फसायनायाथ' बेखौ नायखानायसैथो ना मा बिबार जासमिन नामा मा बिबार खादोंमोन नामा मैयाहाय खर'नि माबा सुनाया मोदोमदों मा बिबार बियो खेबनानै सिखोनो खामसै गुगोलाव नाया नायथ'वा बेखौ नायगोन दे मेल्ला दं नै सिं सिङाव नायनो हागोन मा बिबार होनो बेफोरखौ ने बेलाय माथो बैग्रि बिफां थां बैग्रि गोसोम बायदि गन्दरस मोनलायो लटक' औ जाम बिबारा बेनि मोजां मोनसे लांफिनाया जिखुनु नायदो दे मोनसे मोजां लादो माबालै बे जाम बिबार बायदि ने मेल्ला दं लोगोफोरनि बिबारानो बिबारनि बेखौलाय माथो बिदि खालामनो ओमफ्राय औ दाबखौ नुखायो दां थाइजौआ थाइलेबावबाय ने बिलाइलायाव दं नै मेल्ला दं बायना लांसै बेखौ बेसेबां लागोन बेबा थाइखाबाय लोगोफोर नै बेखौ जा समायना नुयोथ' नै आयु बरियाल' बेफोरनो बेखौ फिसा खाथियाव ओरैनो नायनो गाहायावसो सिथा दं चेक बेखौ स्केनिं खालामसै लोगोफोर नै स्केनिं खालामाखै डाटाखौ खालामाखै दा अन खालामाखैसो फैसिगोन दे मा नाम लोगो स्केनिं खालामनानै मा ओंखारगोन यस जैस्मीन जरूरत ही नहीं है ना आजकल पूछने के लिए डायरेक्टली क्लिक करो स्कैनिंग करो गूगल में देखो क्यों दे नहीं बोगनविलिया है अभी क्लिक करेगा हां दे औ दे नायनोसै दा थांखो ने फस्लो डाटा अफ खालामना गूगल लेंस डाइरेक्ट थुबाय रिजल्ट इज रेडी पेपर फ्लावर इले बोगनविलिया वाव ओरैबायदि गिदिर जादों ना लोगोफोरनि बे नार्सारिया गोगोम गिदिर बिफां गोलाव नै सिमखा ओरै सिं सिङाव दंजोबो नै दे जिखुनु नायदो थांदोलै दा खौ बेरायजोबनो हायो नामा
Hah? Ayo, ang kelang kang lagi. Ini kau. Pan dah macam. Kau panas aja, panas berang. Kau Mana dah macam ni macam. Ayo, mama kena. Sungai ni. Iku mana bener? Google kita ni bo. Nanti deh. Này về con làng xí lừa phải vì con làng xí giá cô thay đang ăn nó làm hơn được người ta Siêu ra cái là không vậy? hay rào nó làm xí được bao bền Siêu ra. Deh, lari. Mana vậy? Mana vậy? Đâu cái nào vậy? ấy là sửa hay lừa không này cứ làm cái lừa vừa đấy mà được cái lừa Hale. Là vậy lừa phần này có phải? này 200 nih chứ cái này chứ 400 Đấy Karawai sehini sih. Ompray bai Memorial. Bodofa mana? UN Bromo Memorial Park बेयाव थांनोसै जों दा. बै लामा बारनानै नि. Tuh. Ibaratku Karawai दोनना फैबाय जोङो. ओमफ्राय दा थांनोसै नि. Parkआव. दा मोजां मोजां रायजो नायलांनोसै. सुन्दरी Tiket लानांगौ दां ने? मिथिया आङो सिगां जों लायाखैमोन Lah, tiket dong tuh. Holder. Nih, tiket लाग्रोनि जों लोगोफोरनि. ओमफ्राय थांनोसै सिङाव. Tiketखौ जों लाबाय लोगोफोरनि 10 थाखा. kalau lebih Saseयाव. Nih. Namखौ नायना लादो नै. Bodofa UN Bromo Memorial Park. Haबनोसै दा सिङाव. बेखायनो बिराद मोजां मोजां Wow. wow Beneran gerसो fै. नायदों Light फोजोंबाय नै. मोनानायखाय मोनाहांबायना एसे. मोनाबाय ने No entry होनदों बेयाव. जों दै बेलासियाव बेरायनो बिदियाव आरामनो खालामनो हायो बटिं ना मा होनगोनथाय Bodofa. Bodofa Upendranath Bromo. Bibar rujabबाय आरोना लोगोफोरनि. No entry बेयाव हाबनो मोना. बिबार गासिबो बियो नै कस्मस बार्स जोबो जा साइज नुदों बेयाव ने? आयौ बे माबाबो दङ जायो ए केफे केफे दं. जों बायनाय बिबार नङा नै इयो Oh, बे मोनदां. नै बेनोसै आरोना लोगोफोर. हनै ओइथिबो गुवारथार बरियानो बिराद मानसि दंफैलायो नै. सिं गासिबो हाजोआव गाखोनानै लुवार बारियाव फट' लानांगौ हाजो. Wow. Boria. मोजां मोनसे माइ बायदि खानाय बिबारा Kempa bibar. माइ बायदिखा नै बेखौ जावन जानोबायलै लाइट फोजोंनाया. बरियानो. हाजो. Luar geli pun luar sini mah. Dia sampai di sana dia, keep kena sini kok kecil hasil. Ayo, aku saya. Ayo. Mana ya, phone ya, sudah. Drone shoot. Drone shoot di sini mah. Drone shoot deh. Wow. Đây. Drone shoot đâu vậy? Kẹp trên đi cái gì vậy? Mấy mà đồng mấy bên kia này. Wow. This is Bodofa UN Park.